बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। बे समाव धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 5थि बोसोरसालिया जथुम्मा, बे जथुम्माखौ जोङो सानजारि नोगोराव थानाय सिमेन्ट सापरि माल्टिपार्पास अडिट'रियामाव जों सानसेनि हाबाफारि लानानै खुंदों आरो बेवहाय जोङो थान्दै बेलाव माखासे जेंनानि सायाव सावरायनानै बेखौ जों माबोरै सुस्रांनो हायो बेनि सायाव जोङो सावरायदों। गाहायै जोङो सोलोंथाइ बिथिंखौ लानानै जों सावरायदों। बेवहाय 2020 मायथाइनि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जा 6.3 दफा बायदियै बर' थानाय ओनसोलफोराव गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गोनांथि आरो बेखौ लानानै आसाम सरकारा निट बेसिसआव जा लिस्ट होदों, बेबायदियैनो जोंनि ओनसोलनिफ्राय जायफोर बे मुं फारिलाइयाव गोलैदों बेयो आबुङै जाफुंनांगौखौ जोङो दाबि खालामदों। लोगोसेयै बैफोराव जायफोर ड्रप पस्टआव जाय बिथांमोना थालांदोंमोन बिथांमोनानो जोंनि नैबे गोदानै जुदि लाबावोब्ला बेवहाय फोरोंगिरि बिबानखौ मोननांगौ। मानोना बिथांमोना गोबाव बोसोर खाथिनायनि उनाव थांनाय समाव टिउटर हिसाबै जिहेतु साथामल' लादों फरायसालि गंसेयाव, बेबायदियाव माखासेया थालांदोंमोन। दा बिथांमोनखौ जोङो मोननांगौ होननानै जोंनिफ्राय जोङो दाबि दैखांदों। बेजों लोगोसेयै जोंनि बे सानजारि नोगोरजों लोगोसे गासै धेमाजि जिल्लायाव गुबुन बर' बिजोंफोराव गुबुन बर' रोङै बिजाथि बिथांमोना फोरोंगिरि हिसाबै गोबां मासि लानो हाबाय। दा बेबायदियाव जोंनि बर' बिजोंनि जा सोलोंथाइ, बे सोलोंथाइया जोंना गुना खमायबोगासिनो दङ। दा बेबायदि हिसाबै जोङो जोंनि ओनसोलफोराव 6.3 दफानि गेजेरजोंबो जायफ्रा अलरेडि प्रभिन्सियेलाइज फरायसालिफोर, बेफोराव बर' बिजोंनि बा बर' राव गोरों बिजाथिफोरा फोरोंगिरिनि मासि मोननांगौ होननानै जों दाबि दैखांदों। बेवहाय गोजौ फरायसालियाव जेंना माखासे दङ रस्टारखौ लानानै। दा बेवहाय जोङो बर' बिजोङाव जेबो रस्टारा जाहाथे सोलिया, बेखौनो जोङो मिरुनिफ्राय दाबि दैखांनो थाखाय थि खालामदों आरो आसाम सरकारा जाहाथे बेखौ नायो। खारन जोंनिया मिडियाम अफ इन्सट्राक्सना बर' हिसाबै जोंनियाव बर' सुबुंफ्राल' मेक्सिमाम बर' फरायो। नाथाय दा गोदानाव दानि लाइमोनफोरा गुबुन गुबुन हारिनाबो साफा सानै जोंनि फरायसालिफ्राव फरायदों। फारसेथिं जायफोर मिक्स मिडियाम स्कुलफोर दङ, फरायसालिफोर, बेवहाय जोंनिया पस्टफोरा गासिबो जिहेतु जेनेरेल जाहैबाय, अपेन जाहैबाय बा रिजार्भेसन थाबाय, बेफोराव बर' सेक्सन हिसाबै जेबो पस्ट आलादा गैया। पस्टआ गासिबो एखे। दा बेवहाय बर' सेक्सन आलादा गैयिनि जाहोनाव गुबुन फोरोंगिरि बा राव रोङै फोरोंगिरिफोर फैयोब्लाबो जोंहा जेबो बुंनो हानाय मोन्थाय थायाखै। दा बैफोरो जाहाथे जेंनाफ्रा सुस्रांजायो, बेखौनो जोङो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि दहायै बेखौ मावफुंनांगौ होननानै जों मिरु आफादनिसिम थांखि दैथांनो नागिरदों। बेखौ जों बेवहाय जों सावरायदों। बेजों लोगोसे जोंनि ओनसोलफोराव जिहेथु हाबा गैजायै जेंना लाइमोनफोरा गोबां जादों। दा बेफोरखौ जोङो जोंनि गोदानै दाजानाय काउन्सिलनि जा थाइसे थाइनै रां हरदों आसाम सरकारा, बैजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ माखासे स्किल डेभेलपमेन्ट होनानै बैफोरजों जोङो बिसोरनि जिउ राहा लाइभलिहुड बिनि सायाव जोङो गोसो होदों। दा बेखौ लानानैबो जों बेवहाय सावरायनाय जादों। फारसेथिं दिनैसिम जोंनि काउन्सिलनि जा गाहाय मावखुलि, बे गाहाय मावखुलिया नटिफिकेसना गुवाहाटि जादोंब्लाबो दासिमबो फुल प्लेजेड जेबो बेबायदि जायाखै। बड'लेण्ड भबन बेवहायनो जोङो सामलायबाय थानाय जादों। बेखौ जोङो जिहेथु जोंनिया सानजारि नोगोराव मोनसे साब अफिस दं, साब अफिसखौनो मोजाङै दाफुंनांगौ। जिहेतु आसाम सरकारा मावख' लुनो थाखाय माखासे रांखावरि अनसुंथाइ होनायनि खोथा होदों। बैफोरो जायोब्ला मावख'खौ जिहेतु गुवाहाटियाव जानायनि सिगां जोंनियाव गासिबो रेडि दंखायो, अलमस्ट हायाबो रेडि जाखाबाय। दा बेबायदि हिसाबै जों मावफुंनांगौखौ लुबैदों। आरो बेजों लोगोसे जोङो बे काउन्सिलनि गेजेरजोंनो लाइमोनफोरखौ एन्टारप्रेनिउरशिप ट्रेनिं होनायजों लोगोसे लाइभलिहुडनि माखासे ट्रेनिं, बेफोरखौ लानानै जिहेथु जों मिथिखागौ जोंनि बर' लाइमोनफोरा पिगारि आरो पल्ट्रि, बेवहाय जोंना ओरैनो सरासनस्रा हिसाबै मावखायो हिसाबै बेखौनो ट्रेनिं खालामनानै एसे मोजांसिनै आरो दा नायदों जोंनियाव फिसारिनि जा डिमान्ड, बे डिमान्डआबो गोबां बारायदों। बेजों लोगोसे फ्रुट्स एन्ड भेजिटेबल, फिथाइ सामथाइ आरो मैगं मैलानि जा मार्केट, बे मार्केटआव जोंनि धेमाजियाव बुंनो थाङोब्ला गगामुगनिफ्राय जनायसिम ओनसोलाव दिहुनजानाय बेबायदि जों मोना, बायह्रानिफ्राय लाबोनायसो जों बांसिन मोनो। आरो
बायह्रानिफ्राय बैबायदि मैगं आरो फिथाइ सामथाइफ्रा फैनायनि जाउनाव जायफोर लाइमोनफ्रा जोंनि ओनसोलाव बा जिल्लायाव खामानि मावो बिथांमोना जाबायदि बेसेन मोननांगौ बै बेसेनखौ मोननो हायाखै। दा बेनिखायनो जोङो नैबे मेलाव जों बेफोरखौ सावरायनानै काउन्सिलआ जाहाथे माखासे हाबाफारि लायो। जोंनि ओनसोलफ्राव बुंनो थाङोब्ला धेमाजि जिल्लायाव कल्ड स्टरेज गैयाखौनो बुंजाफ्रामो। दा बेहाय कल्ड स्टरेजनि बेब'स्थाफोर जुदि खालामनानै होनो हायोब्ला जोंनि लाइमोनफ्रा दिनै बेसेन मोनाखैबाबो उननि समफ्राव बेसेन मोनगोन। दा बेनिखायनो जोंनि नैबे डेलिगेटआव जों बेफोरखौनो माखासे थांखि लानानै सावरायदों। जिहेथु माखासे गेदेर गेदेर जेंना दं, बे गेदेर गेदेर जेंनाखौ गिबिनिफ्राय गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफ्रा हाबाखौ मावबोबाय थाखादों। दा फरायसानि जेंनाखौ फरायसा आफादा मावबोबाय थादों। बेजों लोगोसे राव थुनलाइनि जा जेंनाफोर दङ हाबा मावनांगौ बेखौ बर' थुनलाइ आफादा मावबोदों। आइजो जौगाथायनि हाबा बेखौ आइजो अनसाय आफादफ्रा मावबोदों। दा बेनि गेजेराव जोङो हाबा गैयै जेंना आरो सोलोंथाइयाव जिहेथु जोङो माखासे जेंनाफोरखौ बुंफानांगौ जादों बा जोङो बुंनांगौ बेबायदि जोङो सानदों। जाहोना जाहैबाय बर' फरायसा आफाद थुनलाइ आफादा मावदोंब्लाबो बेजों लोगोसे आरो सापर्टिं हिसाबै जिहेथु बुंनांगौ जों बेखायनो खौसेथि बर' सुबुं आफादा बेखौ जोङो लोगो लाफानानै मावदों। आरो इयुन समाव जोंनि बर' माहारिनि अलराउन्ड डेभेलपमेन्टनि जायफोर हाबा फैगोन आरो जायफोर जेंना जेंसिजों सुस्रांनांगौ जागोन बेनि थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ बा जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि बिबानगिरि मावथि बिथांमोनखौ जोङो थागथियारि जानानै सांग्रांथियै थानो थाखाय जोङो खावलायदों। आरो बेबायदिनो जोंनि जा मावथि हान्जा दङ बिथांमोना फ्राय रेडि जानानै दंगासिनो दं। धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जा 5थि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माया फुंनि हाबाफारि बायदि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि दंमोन। बे बिरहोनाय हाबाफारिया अलरेडि जानानै थांबाय आरो दिनै जोङो बे हाबाफारि जोबनाय लोगो लोगो जे जोंनि धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जा डेलिगेट सेसन, बे डेलिगेट सेसना दा सोलिबाय थादों। बेयाव जोङो जोंनि ओनसोलनि माखासे समस्याफोरखौ लानानै आरो जोंनि बे ओनसोलनि बा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय माखासे जोंनि सोलोंथाइ बिथिंखौ लानानै लोगोसे जोंनि बर' कसारि गावहारि खुंथाइनि जा जोंनि डेभेलपमेन्टनि माखासे खोथाफोर बेखौ लानानै जों दिनै सावरायनायनि जिहेथु जोङो थांखि लादों। दिनै जों सावरायनायनि गेजेरजों जोङो माखासे थांखिफोरखौ लागोन। अलरेडि जोङो सावरायनाया सोलिगासिनो दं हिसाबै जोङो फैगौ जानुवारि दाननि जा 5, 6, 7 अक्ट' बेवहाय मिरु दुलाराय खौसेथि बर' सुबुं आफादनि जिहेथु कनफारेन्स दङ, बे कनफारेन्सआव जोङो जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय जोङो माखासे थांखि दङ, बे थांखिफोरखौ जोङो दैथायहरनो थाखाय अलरेडि जोङो सावरायबाय थादों। बेवहाय जोङो जोंनि इडुकेसननि खोथा, आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बायदि जों सोलोंथाइनि खोथा आरो लोगोसे जोंनि बर' कसारि गावहारि खुंथाइ। दा जोङो आसा खालामदोंमोन जेब्ला जोङो जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरावनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जिहेतु जोनोम जादों 2010 मायथाइयाव, बिनि उनावहाय सेन्ट्रेलि 2014 मायथाइयाव जोनोम जाबाय। जोनोम जानायनि उननिफ्रायनो जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय राजखान्थियारि मोनथायनि थाखाय जुजिबोगासिनो दङ। अलरेडि जुजिनायनि गेजेरजों दिनै जोङो मोननानैबो थांबाय। जोङो मिजिं थिदोंमोन जे जोङो जोंनि धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव जे जोंनि बर' कसारि गावहारि खुंथाइनि जा गाहाय मावखुलि, बे मावखुलिखौ जोङो जोंनि रायजो राजाया जाबायदि लुबैदोंमोन जोंबो लुबैदों, जोंनि दल हारिमायारि आफादफोराबो लुबैदोंमोन। दा बेनि सायाव जोङो माखासे खोथा जिहेथु सावरायनो दङ। दा दिनै गभर्नमेन्टआ मा खारनाव दिनै नटिफिकेसनखौ गाहाय मावखुलिखौ गुवाहाटियाव जानांगौ होननानै बिथांमोना बुंबाय। दा जोंनियाव सानजारि नोगोराव साब अफिसखौ बिथांमोना नटिफिकेसन बरनबाय। बेवहाय जोङो दिनैसिमहालागै जों धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै गोजोननाय जोंहा बेवहाय गैया। बेवहाय जोङो माखासे खोथा जिहेथु फैगौ जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि जा कनफारेन्स बा डेलिगेट हलाव जोङो माखासे थांखि थिखांगोन। बेयाव जोङो माखासे बुंनो गोनां बाथ्राफोर जोंनि गेजेराव थाबाय, जों बिदिनखालि बुंसिगोन आरो। फैबाय थानाय समाव जिल्ला हिसाबै रायजोनि गेजेराव हाबनानै मा खामानि मावनायनि थांखि? जोङो जोंनि गेजेराव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद हिसाबै मिरुआ जोंनो जाबायदि बिथोन होदोंमोन जे गामि गामि हाबनानै इडुकेसननि सायाव जिहेतु एवारनेस प्रग्राम लानायनि खोथा, जोङो दिनै जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो गुन गोनां सोलोंथाइ लानांगौब्ला जोङो गार्जेन आरो जोंनि स्टुडेन्टफोरखौ जिहेतु लानानै सावरायनांगौ माखासे हाबाफारिफोर दङ। बेखौ जोङो सावरायबोनो हायाखै। अब्लाबो जों फैबाय थानाय गोदान बोसोर 2023 मायथाइयाव जोङो गोदान बोसोरनिफ्रायनो जों जोंनि दखरा आफादफोरखौ लाफानानै जे जोङो
जोंनि एडुकेसन सेक्टराव बा सोलोंथाइ सेक्टराव जोङो माखासे खोथाफोरखौ सावरायगोन गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लानानै अकल बेल' नङा जे जोंनि गामियारि ओनसोला जा डेभेलपमेन्टनि माखासे खोथाफोर दङ डेभेलपमेन्टनि खोथाफोर दङ दा बेफोरखौ लानानै जोङो जिहेतु सावरायनांगौ हाबाफारिफोर दं बेखौ जोङो उननि बोसोरफ्राव फारि फारि जों खालामलांबाय थानो थाखाय बा मावफुंलांनो थाखाय जोङो थागथियारि जाबाय दं।